बे समाव बाथौ बिमुसाराव आं कामदेब दैमारि आरो बे समावहाय उदालगुरि जिल्लानि हिरिम्बा गोथार बाथौ थानसालियाव जों दंफैयो आरो आंजों लोगोसे आंनि केमेरा पार्सन धीरज बसुमतारी दंफायो। दिनै मोनसे गोजोनथाव बाथ्रा जों फोसावनो नागिरदों। थांनाय 2024 मायथाइनि कार्बि सेसनावहाय दुलाराय बाथौ गौथुमनि बिबान बोथोरखौ सिमफायनानै गोदान बोथोर दानाय जादोंमोन आरो बे बिबान गोदान दानाय हाबाफारिखौनो दिनै मोनसे धोरोमनि आसारखान्थिजों हिरिम्बा गोथार बाथौ थानसालियाव दिनै बिबान गथायनाय आरो समायखा जानाय हाबाफारि सोलिबाय थादों आरो बे समाव जों गासैबो बाथ्राखौ मिथिनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि गोदानै दाफिननानै बिबान मोननाय गाहाय नेहाथारि मानगोनां गणेश दैमारि सार दं। बिथांनिफ्राय गासै बाथ्राखौ जों मिथिनो लानो जाबाय। गिबि नोंथांखौ बरायना लानाय जाबाय। खुलुमबाय बाथौ बिमुसारनिसिम जोबोद गोजोनथाव दुलाराय बाथौ गौथुमनि जा गोदान आफादहाय दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय जा दालाइ आफाद लाइमोन आफाद माइनाव आफाद बिथांमोननोबो दिनै बिबान गथायनाय हाबाफारि जायो आरो बे दिनै उदालगुरि जिल्लानि सिना खना बियाबनि सिङाव थानाय हिरिम्बा बाथौ थानसालियाव गोथार बाथौ थानसालियाव दिनै समायखिरा लानायजों बिबान गथायनाय दिनै जायो। दिनै 3 बोसोरनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि गोदानै बिबान मोननाय गाहाय नेहाथारि हिसाबै आं बेखौनो बुंनो नागिरदों जे गुवाहाटियाव थानाय बाथौफुरिनि जा गाहाय थानसालि बेखौ मावफुंनो दासिमबो हायाखै आरो बियो दिनै 3 बोसोर जा बिबान मोनबाय आरो बे 3 बोसोराव बे बिबाननि लानायनि गेजेरजों जे जों माबा मोनसे गोदान महर होलांनो हायो नामा बे थांखि आरो नोजोरजों जों आवगायलांनो थाखाय समाय लादों आरो बेखौ जोङो 3 बोसोराव माबा मोनसे जों महर होनो मावलांनो थाखाय नाजागोन। बेवहाय लाइमोन आफाद माइनाव आफाद गागि आफाद आरो बेसेबां दालाइ आफाद दङ दौरि आसारि गोथारि गासैबो बेवहाय मुखुबै थानानै खामानि मावनो थाखाय जों आवगायलांगोन होननानै आं फोरमायदों। नोंथाङा बुंबाय दुलाराय बाथौ गौथुमनि गुवाहाटि गरसेयाव थानाय गोथार थानसालिखौ लुफुंनाय जागोन होननानै नाथाय मोनसे खोथाखौ खोनाबाय थानाय जादों बेनि हानि जिथु एलटमेन्ट बे दासिमबो मोनाखैमोन बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों? बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथावना होननानै बुंनांगोन नैबे समाव जे गुवाहाटियाव थानाय बाथौफुरिनि जा हा एलटमेन्ट प्राय 2009 सनाव बेनि फाइल प्रसेसिंआ जादोंमोन आरो बेवहाय दिनै 2009 सननिफ्राय जों नायोब्ला जोंनि दुलाराय बाथौ गौथुमजों लाफानानै जायफोरा बाथौ गौथुमनिनो खामानि मावदों उइन्स हिसाबै दा बिथांमोना जोंनि दैदेनगिरिफोराबो जिखिनि राजनितिक पर्जानि लेभेलाव दङ बिथांमोनाबो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बे हानि थाखाय मालाबा समफोराव ओरैबायदि नुयो माने दुलाराय बाथौ गौथुमनि मावथि फारियाफोरखौ मालाबा मदद होआ जों हारसिंनो खारनानै दुलाराय बाथौ गौथुमा बे अफिसार लेभेलाव थांनानै गोबां फाइल प्रसेस खालामनायनि जाहोनाव थांनाय 2018निफ्राय जोङो गोदानै फाइल प्रसेसिं खालामनानै फैनानै जों फाइनाल स्टेजाव मोनफैदोंमोन। नाथाय दाखालि जोंहा साफाल गाज्रि होननानै बुंनांगोन बेवहाय जे जोङो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनाव लागै जा मोनहैबायमोन फाइल प्रसेसा मोनहैनायनि जाहोनाव जों 28 थारिखआव जा कड अफ कन्डाक्टनि बाथ्राखौ जे दा गभर्नमेन्टआ फोसावबाय दा बेवहायनो जोंनि फाइला बन्द जाथ'नानै थादों आरो जोङो मैया थांनानै जोङो सावरायहैदों जे मा जाना दं अफिसारा बाथ्रा होदों नोंथांमोननि फाइला प्राय प्रसेसा फाइनाल जाबाय आरो नोंथांमोननि कड अफ कन्डाक्ट जोबनायनि उनावनो 2 तारिखनि उनाव बे मेनि 2 तारिखनि उनाव नोंथांमोननि फाइला फिन प्रसेस जाफिनगोन आरो बेवहायनो नोंथांमोननि गासै खामानिफोरा बे मोनफुंनो हानायनि लामायाव दं होननानै अफिसार बिथांमोना जोंनो बाथ्रा होदों आरो ओरैबायदि मोजां अफिसारफोरा जोंखौ धोरोमारि बिथिङाव खामानि मावनाय लेखायै जोङो धोरोमनि थाखाय जोङो मन्दिरनि हाखौ जों होनो थाखाय जोङो आवगायगोन आरो नोंथांमोननि खामानिखौ जों मावगोन होननानै बिथांमोना जोंनो बाथ्रा होदों आरो 2020 सनाव जा आसाम गभर्नमेन्टआ मोनसे आसाम दर्पणनि थाखाय आरो गथाय जनगोष्ठीनि थाखाय 500 कौटि रां माने बाजेट सेसनाव लाबोदोंमोन। बेवहाय जोङो बाथौ मन्दिरफोरखौबो लुफुंनो हानायनि मोनसे बेयाव बाथ्रा दंमोन। डक्टर हेमन्त बिश्वार शर्मायानो बे बाथ्राखौ जोंखौ लोगो हमनानै आरो बिथांनियाव जों थांनानै आपिल खालामदोंमोन आरो बिथाङा जोंनो मोजां रादाय होगोन होननानै बिथाङा बे बाजेट सेसनाव 50 कौटि थाखा रां
बाजेराव लाबोदोंमोन आरो बेबायदि लेखायैनो बिथाङा माखासे बाथौ थानसालिफोराव होनो होननानै बिथाङा जोंनो बाथ्रा होनाय लेखायै जे नोंथांमोना बाथौ थानसालि गामिखौ सेलेक्सन खालामनानै हर जोङो गिबियावनो 535 जोङो बाथौ थानसालि साबमिट खालामनाय जादोंमोन दा बेवहाय रायज्लायनानै आरो बुंनाय जाबाय जे बाथौ 535 गोबांद्राय जागोन एसे खमायनानै जोङो 250 होनाय जादों दा 250आवबो बिथांमोना जोंखौ प्रसेस खालामबाय जे दुलाराय बाथौ गौथुमनो जोङो नैबे खोनाखौ होनाय जासिगोन उनाव बेजोंनो थांनाय जे बिटिआर गभर्नमेन्टआ जिखिनि जानायनि उनाव जिखिनि बिटिसि गभर्नमेन्टनि गेजेरजों माखासे बाथौ थानसालिफोरा होनाय जाबाय दा बे होनाय जानायनि गेजेराव जे जोंनि बाहेराव थानाय जिखिनि बाथौ मन्दिरफोर दङमोन बे गंसेबो दिनै आसाम दर्पण आसनियाव माने रोखा जायासै बे बबे दिनै एमएलए मन्थ्रिफोरा गावनि फान्डनिफ्रायसो बेखौ आसाम दर्पणआव होनाय जादों आरो 50 कौटि टाका जिखिनि जोंनि बाथौ थानसालियाव होनो गोनां दङमोन बेखौ जोङो दिनै बाहायनाय नुनो मोनासै बेनिखायनो जोङो दुखु मोननाय फोरमायदों जे आसाम गभर्नमेन्टआ जोंखौ मानो बेखिनियाव लागै मानो दोनखो आरो बेनिखायनो जों रिसेन्टलि जोङो बिथांमोनजों सावरायनो थाखाय जोङो आवगायबाय थादोंमोन आरो बिथांमोना जोंजों लोगो हमनाय हयथ' सावरायनाय परिबेसखौ जोंनो होनो हायासै आरो बेनि थाखायनो जोङो नेक्स्ट गभर्नमेन्ट जुदि फैयोब्ला जि गभर्नमेन्टआनो फैया मानो जोङो बे गभर्नमेन्टखौनो जोंनो होनो गोनां बे 250 जोङो बेखौ जोङो डिमान्ड होफिनगोन आरो जों सावरायनानै गभर्नमेन्टजों सावरायना बेखौ होफिनगोन आरो बिथांमोना मा बुङा उननि बाथ्रा जागोन दुलाराय बाथौ गौथुमा जों मन्दिर लुनाय जेरैबायदि नामघरफोरा उसुंथाइ मोननो हादों जोंनाबो दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों गामि गामि बाथौ थानसालिनि थाखाय उसुंथाइ मोननो हानाय जायो जाहाथे बेखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय फिन गभर्नमेन्ट फैयोब्लानो बेखौ डिमान्ड होफिननाय जागोन दिनै जिहेतुके गोदान आफादनो बिबान गथायदों समायखौ लादों उदालगुरि जिल्लानि हिरिमबा गोथार बाथौ थानसालियाव नाथाय दुलाराय बाथौ गौथुमाबो आलादा मोनसे मावखुलि दङ नाथाय बे मावखुलि लायालासे दिनै हिरिमबा गोथार थानसालियाव लाबाय बेनि माबाफोर जाहोनफोर जोङो ओरैबायदि सिन्था सरसा खालामबाय जों गोबां केबिनेट पर्यायावबो सावरायदों जे दुलाराय बाथौ गौथुमनि जे गाहाय थानसालियाव लानांगौमोन नाथाय जोङो मोनसे जों गोदान आफाद मोनसे जोङो जे दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव जे हिरिमबा बाथौ थानसालिया गिबिसिन जोंनि समायना मन्दिर हिसाबै गिबिसिन लुफुंजादों बे लेखायै दुलाराय बाथौ गौथुमाबो जथेस्थ' बेवहाय रायजो राजाफोरनि मदद उसुंथाइदों जे बे थानसालिया लुफुंजादों आरो बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमा दिनै बेवहाय जों समायखिराखौ लानांगौ होननानै जों दिनैनि बे समायखिरा हाबाफारिखौ लानाय